दुलाराय बर' फरायसा आफाद बाक्सा जिल्ला आफादनि 16थि बोसोरसालिया जथुम्माया बे बोसोरनिनो सोलिफुबाय थानाय जानुवारि दाननि 23, 24 आरो 25 खालाराव जागोन। बेनि बानजाय आफादनि मासिगिरि मुर्सि हिटलार बर' बिथाङा ओरै बुङो दि खुलुमबाय। बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 16थि बोसोरसालिया जथुम्माया जोंनि खामारदैसा रुरेल मिनि स्टेडियामाव जानुवारिनि 23, 24 आरो 25 खालाराव जागोन। दा बेनि थाखाय आं हासिन जानानै रायजो राजाफोरनिसिम मोनसे मेसेज होनो लुबैदों। बे जाबाय जोंनि बानजाय आफादनि साफ्रोमबो मावथिनि गोसो मोदोम होनानै नाजानायनि थाखाय जिखिनि हाबा मावनो गोनांमोन बे फ्राय जाफुंनाय लामायाव फैबाय। थेवब्लाबो रांखान्थिनि बेलायाव जों दासिम थोजासे जादों होननानै बुंनो हायाखै। अब्लाबो बे समहालागै माखासे दुलाराय बर' फरायसा आफादखौ मोजां मोनग्रा अनसायग्रा गोसो गुदुं बिथांमोननिफ्राय खायसे रांनि अनसुंथाइ मोनगोन जों बेखौ मिजिंथिदों। आरो बे हिसाबैनो जोङो गाजा गोमजायै सानथामनि हाबाफारिजों खुंनो लानाय दुलाराय बर' फरायसा आफाद बाक्सा जिल्लानि बे जानो गोनां 16थि बोसोरसालिया जथुम्माखौ गाजा गोमजायै मोजां खुंफुंलांनो हागोन बेखौ मिजिंथिदों। दा बेजों लोगोसे जों बे आफादनिफ्राय बा बे मेलनिफ्राय जों बेखौनो लुबैदों जाहाथे बे मेलनि गेजेरजों जोंनि खना खनलायाव थानाय गासै बर' माहारिनि लोगोसे बिटिआरनि ओनसोलनि रायजो राजाफोरनिसिम माखासे गोजोन खौसेथि आरो जौगानायनि समाज सोलायनाय रांखान्थि जौगानाय बायदि बिथिंनि जौगानायजों लोगोसे राफोद बर' हारिखौ दानायनि मोनसे मोजां मेसेजआ सौहैयो। जों बेखौ बे मेलनि गेजेरजों हास्थायो। गोजोन्थों।
गोजोन्थों।